सनामोन सरि दे मैया भिडिअखौ लाबोनो हायासै एकदम मैया सेभखौनो खालामनो हादिया हाजार बार नाजाबाय थेवबो जायासै माबा जादोंमोनथाय एबासो प्रब्लेम जाखो ना माखो मोनथिला लोगोफोर भिडिअखौथ' जा गोलाव बानायदोंमोन नाथाय सेभ खालामनो हायासै आरोना लसआनो लस माखासेथ' लसआनो जाखाबाय हरनि 10टा 11टालागैबो जाहैयासै लोगोफोर 10टालागैबो जागोन सानदोंमोन आङो गैया हायासैनो मैया माने अब्लाबो दिनै जाखिनि हायो बेखौ बानायनाय जाबाय माखासेथ' लसआनो जाखाबाय बिदिबा लोगोफोर दे नोंथांमोना जाय जाय नेनानै दङमोन नायनो मोजां मोनो मोजां कमेन्ट खालामदोलाय आं नोंथांमोननि कमेन्ट मोजांखौ नायनानै गोसोखौ दसेबाबो गोजोन मोनसिगोन आरोना लोगोफोर माथो बुंबावनोब्रा लोगोफोर एखनबा समावथ' जोबनोनो थाङा प्रब्लेमानो बुंखायोना दे जायखियानो जाया मानो जायाबाबो लाबोलायबाय दसेबाबो थुनथुलिया नै आरो भिडिअ लोगो मोनसिगोन दे सनामोन नायलांदो अब्ला नै अखाफोरा दहाय हरबाय थाबाय दा हमलालै ओइ हेलौ दहाय हरबाय थादोंमोन ना आं एसे बिजिमोनलै हरदोंथ'मोन र' गावहानो माबा जेबो हरफिनासैबो औ दाथ' हरबायना दाबो दोनथ'नांसिगोन आं एसे खामानि थिनगासिनो आइया दोननोसैबो औ मा दोनथ'वामोन नङा बिदि नङा थेवबो दे होमबालाय ना औ दायो हरफिनगोन सम मिलायबा दे होमबा दोनथ'नोसै दे आङो बाय बाय ओमफ्राय आलासिया थांबाय थाङाखै दा दोनलांनांगौबा दोनलांसैलां दिनै थांथारथोंसै आयौ नोंसो दोनलांगोन नङा बेना आथिङा प्रब्लेममोन ना ओमफ्राय दा बाराबोथ' जोंनाव दोनबाय थानो हाया नालाय बेखायनो दा थाङोबा दोनलांसै आरो आङो माथो बुंबावनो आरोलै मेहेर बे अखाफ्राबो आंनाव हरबाय थायोब्रा ओरैनो बिदाजों बिमाजों आंखौसो दाय होबाय थाखायो आंहासो फासि नांगौबा मा जागोन दे आरोबाव आंथ' गोसोथोआना बेखौ उफ आंना गोदोनानो मोजांमोन हारसिंनो बिन्दास जौ सिग्रेट बेफोरनो आंनि लोगोरिमोन गेजेर समाव हाथरखि फैबाय बिनिफ्राय बेबो थांबाय हेन दाथ' आरो बायदि ना आरोथ' मानसि मोजां जानायानो आंनि सबसे भुलमोन साला आं रावजोंबो मोजां जानोखौनो बाखाबाय दानिया फेमिलिबाबो बेनो लोगोबाबो बेनो सोरखौ फोथायनांगौ सोरखौ फोथायनाङा आं दाना मानसिफोरखौनो फोथायलाय लांलालै रावखौबो बिसास होनायानो गैला आंहा जोबनानै थांजोब्बायसो गासैबो आरे साननि भइस मेसेज फैदों माथो जाम्बाया मा भइस मेसेज हरना दोनदों बे र' थुनथुलि नों हरबाय थाना दे आंनो सम मोनबा आंनो हरगोन दे आं दा न'आव थांग्रोनोसै ओमफ्राय न'आव सहैबानो आं फन खालामसिगोन नोंनो बाय टेनसन लाना दे बिराद माने खर'बो साबायना आंखौ हायासै आं नोंनो फन थिखोबाय थानो मैयानो हरना दोनदोंमोन दासो नायसनदों आं जाम्बाया भइस मेसेजसो हरबावबाय फन हरबाबा मा जागौमोन थिखोबाबा जेबो नङा दे दायो थांखासिगोन ना आङो ओमफ्राय र' दायो थांबा डाइरेक्ट बेखौ सारप्राइज होसिगोन आं आयासै मानिबाय होननानै आयो फुजा होनबाथाय आंहा जि गोसोखौनो मोजां मोनथारो एबारथ' रासिन डाबल खुसि आङो न'आवनो फैनानै एसे फुजाखौ बेरायनोसैलै एबाराव ओमफ्रायथ' गोसोसो खांलाय लाङो आं फुजाबाथाय आंना जुलाफि फाननाय मेथाइ पक'रा सावनाय नाथाय एबाराव बेफोरथ' अबाव जाबावनो ओमफ्राय आंनि सानखौथ' डाबल मिस खालामबाय आङो फुजाबाथाय बेजों बेरायनो मार इन्ट्रेस्ट नांखायोमोन दे आङो दाथ' डिउटिसो गोलैबावसिगोन फुजाबा बेरायनो मोना नायनोसै र' आरो साला दखानावबो एसे बायहेरायाव थांनांगौमोन माथो अखा हालाबायखोब्रा है बिदिजों बोरै जानोरा फुजायाव सिख्लाफोरजों बेरायनांगौनि खोथा दङ अखा हाबाखि जागोन नालै बेबो साला हेलेनाया माथो दाबो थांदिया न'आवनो एफा बुरजा मानसिखौ मानो लेंहरासै बे दाबो सासेबो नङा मा थाबाय थानो मोजां मोनखोरा आंहासो बखिजाबाय थायो बिमाजों आंबो सिख्ला मानसिखौलाय बोरै बिदि लाखिबाय थानो हानोब्रा जानाय नङालै आं थिनहरफिननांसिगोन बेखौ थांनो हायाबाबो थिनहरगोनलां र' नङाबा दोनलांना फैगोन आङो मेहेर हाय बे नों आंनि रुमाव मानो हाबफैदों नोंलाय रिलेक्स माथो नांजाखो नोंलाय माने रागा जोंखो आंनाव सोङालासे आंनि रुमाव रावबो हाबफैनायखौ आं मोजां मोनालै मोजां मोना नाथाय मानो आरोथ' होद मा गोदाव सोरावब्रा दाथ' ओमफ्राय मोजां मोनबाय दा आथिङा थांनो हासिगोन दा थौदो थांनोसैबा
आरे औलै औ थांनायनि सिगां माने नोंनि नाम्बारखौबो हरदो दे सरि नाथाय आं आंनि नाम्बारखौ जानला मानला हरालै नों मानेथ' आंखौ हेल्प खालामबाय मा नोंखौ थेंकिउबो बुंनो हाया आरो आङो आच्छा थेंक इउ बुंनो गोसोबालाय दानो बुंदो ना दानो बुंबानोथ' जाबाय आंनि नाम्बारखौलाय मानो नांलायगौ आरे मेहेर माब्लाथो लोगो मोनबावगोन जेबो गेरेन्टि गैयाना सम सम खबर लानो नांगोन ना आंनि नाम्बारखौ शेयार खालामलाबायनो बायो आङो माले मानिलाय एथ' जिद्दि नोंलाय हरदोरा सानैजों मालाबा रायलायनोसै सम समनो आं जेब्लायबो फ्रि टाइम मोनखाया बिजि जायो आङो जेब्लायबो हे कामन दे हरदो जेबो नङा दे आं रावजोंबो आरो बेलेगजों शेयार खालामा ना ओहो आं शेयार खालामथारा आंनि फन नाम्बारखौ नों शेयार खालामाबाबो नोंनि फन नाम्बारखौ लानानैसो थांगोन आङो ओमफ्राय नोंहा फुजा जाहैया फुजा बेराया है अबाव फुजा आंनालाय रावबो बेरायफाग्रायानो गैयाबा मानो आंजों बेरायफानो न' थेंक इउ आंहा बिदि बेरायलाबायनो सम गैयालै आरोथ' नोंजोंलाय मानो बेरायनांगौ दे आं बुंनायसाय अखा हानायखायसो डिस्टार्ब जाबावबाय नङाबा लोगो सासेयासो लेंहरगासिनो थांनांगौ दङमोन लोगो मोनबावनाय नङामोन नों आंखौ दा दे जेबो नङा नों आंखौ न'सिम दोनहैग्रोदो ओमफ्राय सानजों ओंखारलांसै ना अके न' प्रब्लेम माथो जाखो ओंखारदो थाब थाबनो दोनहैनोसै आङो हाउ स्वीट थेंक इउ नोंखौ एथ' मोजां नुदों दिनैहाय ओमफ्रायो सोरबा बुंदों ना नंगौ नामा नाथाय सोरबा बुंलायनांगौनि मा गोनांथि दङ नुमारदों दा मोजां नाथाय आं गुन्दा बायदिसो नुयोलै हे नङा मा गुन्दा बायदि नुनांगौ जाखो दे एथ' मोजां नुखायो गावखौ अके थेंक्स वेलकाम दे होमबा ना ओंखारैनि थाब थाब नाथायबा नै थुनथुलि आइ मा जालायखो आयै जावैसोनि खबरालाय बोरै जाखो माथो सानसुलायबाय बेलासियानो जानोसै फन हरदोंना हराखै बेलाय बारा टेनसन लानाङा आयै मेसेज हरबाय थादोंलै न'आवनो मैया थांनोसै होनखादोंमोन ओमफ्राय दहायबो हरदों आङो माबा उन्दुदों होनना बुंहरदोंमोन फनखौबा मानो दानदों मानो रायलायाखै बेबा मेंदों होनदोंना उन्दुदों बियो नै मा मेसेज गेलेबाय थाखोसै दासोलाय गोदान गोसो थोनाय थां माथांनो दासो जावैसोआ आइयाबो ना मा बुंखायोलै आरे आयै नोंजामादैया बहाबा थांना फैदों नालाय मेंदों खोमा उन्दुदों आरो बेखायनो गावहा ओमफ्राय नायनो लुबैथारबायदां बिजामादैखौ गावनि सावैसो सनाखौ ना राव खोनासंनो लुबैथारबाय बिजामादैनि फन रायलायनो आङो बिदि फन सनाव रायलायबाय थालाहाय नांगौबा डाइरेक्ट फैथोंसै जावैसोआ मिथिबाय खोन्थाहर आगोलाय बुंबाय बिखुनजोआ मानिया दा हामानो नुजाफैनो हायासै बेलाय जाम्बाया नोंबो बारा खेला दा खालामबाय दाथासै फनावनो खिन्थाहरथारदो एसएमएस लिरनाबाबो हामाखौलाय माबा फेस टु फेस नांबावगौसै खोन्थाहरबानो जानायानो मालाय गोसोफ्रा खुसि स्रां मोनगोन बियो बिखुनजोआबो ना जागोन दे आरो आयै र' होमबालाय आइनो फन हरनोसां दसे थानानै आयै दे ओमफ्राय गोख्रैल' फैनो खोन्थादो जावैसोखौ हाथायावबो दायो थांगोनबा जोङो जमा थांनोसै आरो फुजानि एसे एनै माबा खरसा खालामहैनोसै दे आरो होमबालाय आयै जागोन दे औ बिजामादै फैनायनि एसे जमा रंजानोसै आरो जोंहाबो बिखुनजोफोरा गामिनि एसे सानैसोखौ लिंहरदां आरो ओजोंहाय आब'खौ लिंहरबाय बिजामादैजों मोजां गाज्रि सावरायनोसै आरो दे आयै जागोन मेहेर जाबायमोन आंनिया थांसै ना औ ओमफ्राय थेंक इउ मेहेर वान्स अगेन दे औ दे आङो मिससो खालामफ्रांलायसिगोन दसे बे साननैसोआवनो नोंसिनाव थानानै मोजां मोनबाय दे नोंसोर आंखौ जोबोद माने केयार खालामबाय मानसिखौ मानसि बायदि सानबायरा माथो बेलाय थेवबो आंनि थाखाय जोबोद स्पेशल नंगौ नामा आंखौ एथ'बांथो केयार खालामनायखौ मोजां मोनथारबाय नामा नों बुंनो थाङोब्लाथ' या दे होमबा थांसै ना औ अलरेडि रायजाखाबाय आं बिमाजों नोंनि थाखायनो बेखायनो थाब थाब थ'दो आरो खाथि खाथि थानानैसो रायलायबावदोंलै आंजों आरे माथो जाखो ओमफ्रायलाय कामन बेफोरलाय मा आजिखालि ना सेंग्रा सिख्लाफोरा रायलायखायो माथो मालायजों मिथिया आं मालायखौ थ'दो जायखिया आंनि खोथाया जुदा हुद रायलायबाय थाजानाय नङालै बारा नोंनि फन नाम्बारखौ आं जेरैखि जायाबाबो लागोन र' दायो दाथ' थांनोथ' बाबावदोंसोमोन आं नाथाय थांथ'नोसै दे आरो
हेलौ आयै हेलौ बिहामजो आयै मा जाखो सानालाय दाबो सिखारा आरो माबा बेलासिलाय लांसै मा सानाबायाथ' न'आवनो सफैयाखैना बिहामजो न'आवनो सफैयाखै माने आयै मैया मोनायावथ' सफैदोंना बे आरो आंनो मेसेजबो खालामदोंमोन आयौ हामाला मैया मोनायाव सफैखोसै ओहोथ' बिहामजो फन हरनायावलाय सफैगोन बुंदोंमोनहाय ओमफ्राय गावनो बुंबाय आं बेयाव थांनाय जायोना बैयाव थांनाय जायो होननानै मा बेहायथ' गैया साना फैयाखैथ' बेलाय बोरै जानो हानो बिहामजो आंलाय नंदोंमोन नोंसानावसो दंहैयो नामा माबा नों खिन्थाहरनानै लेंहरबाय सानदोंमोन आङो आयै बेहाय फैयाखैथ' ओमफ्राय आंनो मेसेज हरबाय थादों आं न'आव सहैबा फन खालामगोन ओमफ्राय आं न'आव दङ आं दा हरगोन आं दसे रेस्ट लाथ'दों मादों होनगासिनो माथो आयौ नङा बिहामजो गैया फैयाखैनोबा आंलाय माला सफैगोनसो ना नोंसोरखौ जमा फैसिगोनसो साननानै दा फन हरनोसो नंदोंमोन आयै बिदिबा सानालाय मानो बिदि थगायखो आंखौ हाबा बेबोलाय मानो न'आव फैयागारा फैदों होननांगौ जाखो ना सोरबा लोगोनावसो थांदों नामाबा बिहामजो न'आवबो गैयाबा न'आवबो सहैयाखै जोंनावबो सफैयाखैबा होमबा आंनि सानालाय मानो थगायखो दे दोनथ'लाय आयै नङा बिहामजो ओमफ्राय हामा जामारदों साना बिदिबा मा मेसेज हरबाय थादों आंनोलाय भइस रेकर्डबो हरदों दहायो मा जाखो सफैदोंना सफैयाखै बेलाय ट्रेनावनो दंमोनथ' बियो आरो सफैदों होनखानानै मानो बिदि न'आवबो सहैयाखैबा सोरनावथो थांना आंखौ थगायबाय थाखो टुनटुलि सार नोंसोर जोंनाव औ जों नोंसिनाव आरो जों नोंसिनि न'खौ तलासि खालामनो फैदों जों दानो नोंथांनि न'खौ तलासि खालामजोबनांगोन मेडाम नाथाय मानि थाखाय गोजौनिफ्राय अर्डार मोनदों लोगोसे आरो आयेननि बेरेखा खामानि मावनायावबो नोंथांनि आखाइ दङ जों खबर मोनदों मा बेफोर नंखाय सार आंखौ सोरबा फान्दायनोसो सानदों आं बेफोरबायदियाव जेबो आखायानो गैया जोङो नोंथांनि बेफोर फालांगिनि सायाव माखासे प्रुफ आरो फट'सबो मोननाय जादों जेराव नों मेडामा फैसाबो लाखिदोंमोन मा आंथ' बेफोरबायदि जेबो खालामाखै सार नंखाय गासिबो सरि मेडाम तलासिथ' जों खालामनांगोन गोजौनिफ्राय अर्डार फैदों मोजां नाय खना खनला गासैयावबो आरोथ' टुनटुलि नों पुलिसाव थानानैबो बेबायदि आयेननि बेरेखा खामानियाव बोरै बेबायदि लोगो जानो हाखो नों सानदोंमोन नामा नों जे माब्लाबाबो हमजानाय नङा गाज्रि मानसिफोरखौ नोंसो हमनांगौमोन नाथाय नोंबो आरो नङा सार बेफोर गासिबो नंखाय आं रावनिफ्रायबो फैसाबो लायाखै जेबो लायाखै आरो आं बेफोरनि बादै जेबोखौनो मिथिया सार माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जादों खोमा बेफोरबायदि जेबो नङा आरोथ' आं बिदिजों जेबो लिंकआनो गैया आयेना प्रुफखौसो मिथिगौ टुनटुलि जेराव नोंनि बागै गोबां बायदिसिना प्रुफ मोनदों फैसा लानानै आरो नोङो आयेननि मोजां खामानि मावनो नागारै बे सुथुरफोरखौसो नोङो लाइ होगासिनो सार बाथ्राया सैथोमारमोन जोङो बेखौ मेडामनि बेगावनो मोनदों बे फैसा आरो माखासे इन्जेक्सन बेफोर मा टुनटुलि सार नङा बे आंनि नङा आरो आं बिब्दि मालाबाबो लायाखै आंनि बेगाव माबोरै थाखो आंथ' मैया बेगखौ न'निफ्रायल'सो लाबोदोंमोन बेनिफ्राय बे दोननाय आं नायथ'वाखैनोमोन बिदिब्ला जोंनि खबर मोननाया सैथोबा ड्राग्सनि इन्जेक्सन आरो बे फैसाया माबोरै आंनि बेगाव माने आंथ' मैया जेरावबो थाद'आखैनोमोन मैया बै सासे आन्टिखौल'सो हेल्प खालामदोंमोन बेनिफ्राय आं डाइरेक्ट न'आवसो फैदों माबोरैथो थाखो बेलाय सार आंखौ फोथाय आं बेबायदि गाज्रि मानसिफोरजों माब्लाबाबो सापर्ट गैया आरो बिसोरखौ आङो बेबायदि माब्लाबाबो लायबो होखाया नों पुलिसाव थानानैबो गाज्रि मानसिफोरखौ बेबायदि फैसा लायै मदद होगासिनो बेनि सायाव जों नोंखौ एक्सन लानाय जागोन आइजों आदाजोंनो गाज्रि माबा मानसि मोजांखौसो गाज्रि सानो बिसोरो आरोथ' आंखौसो बादा होबावदों मेहेरजों रायलायनो थाखाय नाथाय अब्लाबो आं मानो रायलायालासे थानो देनाय आंनि लोगो बियो नांगौनि समाव बेसो आंखौ खननैमानि जाबाय हेल्प खालामनाया आरो सोरबा मालाय मानसिखौ बिब्दि हेल्प खालामगौमोन नामा आगोलथ' सिनायाबाबो हेल्प खालामबावदोंसो फैसा थाखानि मामलायावबो दा आरो नायलाय माबा मोनसे मिथिबाय गाज्रि जालायबाय बाजैखौथ' बाजै एकदम सैमा बायदि रायबाय थायो मानो इसेबां बिब्दि खालामो मानसिखौनो मोसौ गियान थांमाथां बिसोरो बुजिनाय होननायानो गैमारालै बिसिनाव माबायदि बाहायनानै जाग्रासो जालांबाय बिसोरो बाजैया एकदम बायदि मावबाय था मोसौ बायदि मावबाय था खामानि मोजां मावना होबाबो जेबो नाम गैया आरो बाजै फैनानै नायनाय जोंनो खामानि मावनांबावाखै सिबाय गासिबो मावजोबो रायजाबाबो सिरिसो थायो जानो हागौ आयै बाजैनि थांनाय समफोराव एसे दागो दङ नाथाय अब्लाबोथ' ना बाजैया गोसोनि गाज्रि नङाथ' फारसेथिं आरो मेहेर
मोननावबा सोर फैलायखोबा थाङा दाबो माथो र' हरबावनि आं मालाय अनजिलायासो दख'ना लायैनो फुजानि आंखौबो थांनो लिंदोंमोन आंहाथ' बहा जाबावनो आरो गोसोबो गैया ओरैनो न'आव दासान्दि दावराव दावसियानो जोबखाया दिनैथ' हाथायबोमोन ना आंहाबो थांनांगौमोन र' दख'ना लायाबाबो जेनेबा माबा न'निनो नांगौ बुस्थु लायनांगौमोन ना खरसाफ्राबो जोबजोबना दं माथो होनबावनो जोंदावाबो जेबो बिहरबाबो खोमाखौनो सुवा मादि आरो मा सानो मानसियानो रागायैनो थाबाय थायो दाथ' आइ बिखुनजोआबो बांसिनसो सै जालांबाय आंखौ अब्लाबो आं आंनि गथ'फोरखौसो जोबोद मिस खालामो बहाथो दङ आंनि आबायाबो आंनि रायजा होनजाबाबो आंनि फिसानि मोखांखौ नुबा आं मोजां मोनगौमोन नाथाय आंनि गाज्रि खाफाल दा आंनि फिसाजोआबो गैला आंनि सेराव आंनि फिसालायाबो नुदों नोंहामजो मोजाङा आयै नै महारानिया बासन सुनायानो जिरायगासिनोसो सु बेखौबो उरायना बेखौथ' नोंबो सुनो हायोमोन ना गंसेल' खासैमोन आंथ' सुखांजोब्बायानो बिबाजै थानानै आंहालाय मानो सुलायनांगौ हा नों आदानाव मानोथो फैदों आदानि बाजै जानानै मा नों न'नि खामानिखौ मावनो हाया आंहा बिबाजै थानानै थोरसि सुलायनांगौ नायलाय आयै महारानि थिङा आयै गंसेल' खायसो आं उरायनाखौ थिनदोंमोन जि थिनदों उरायनाया थिगखौनो बुंदों मा नों थानानै जों मावलायनांगौ हा माथो फैया नोंलाय माथो बिहामजो जाफैथारा हौवाखौबा मोजां मोजां सेंग्रा सेंग्रा फथायना लानो हायो नोङो बमब्रायनानै आंनि फिसालाखौसो मोनबाय नों बिदि बमब्रायना लानो थाखाय सेंग्रा नायनानै हाबा जाखांलायनानै लाजियासै नों आंनि फिसालाखौ बमब्रायनो लैजा गैयै लाजि रोङि हिनजाव फिसाजो दंखालायनानै नों आदानाव बिदि खारसन फैबाय आरो लासिं सिंनो जोंहासो मानसिफोरखौ मोखां देखायनो लाजिसिगोनलै बाजै नोंनि थाखाय नङाबा आयै थांखांनाय बाथ्राफोरखौ नोंसोर मानो रायखां आंखौ एथ' बिदि बुङो अब्लाबोथ' दाबो आङो नोंसिनाव बिहामजो जाफैबायना आरो आंथ' दा मोजाङैनो दङ मोजाङै सोलिना थानो नाजागासिनो मोजाङै सोलिना मानो आंनि फिसौलाखौबा बहा दोनखुमाखो ना आरो सोरबा सेंग्राखौ बमब्रायनो थाखाय बहाबा सोरनोबासो हरखुमाबाय नामा नोंलाय बेबायदि बाजारि हिनजावखौनो नायै जोंनि बाजै जानो समायथारा आदानि नङाबा एसे माबा फैसा जायै जायै सेंग्राफोरनिफ्राय जाख्ल'ग्राखासोमोनदां आयै आंनि फिसालाखौसो बमब्रायबाय सालिया थाबैनो बे बाजारि हिनजावखौ जोंनिफ्राय थिनहरदो आयै नङाबा आदानि लाइफआ बरबाद जागोन बाबुखौबा खोमाखाबाय आरो आब' अखाफोरखौबो गावनि फंबायजों सेटिं खालामनो होनो सानदों बियो बिदि दाजाहो दे बेबा माबायदि सेंग्रा आयै नोंसोरो मानो बेबायदि आंजों मानो मोजां रायलायला जेबो आंथ' बिब्दि जेबो नंलाना सिगांनि बायदि खामानिफ्रा मोजां माव गोसो हो मोजाङै नंनायनि नङिनि हौवानिल' धान्दा साला फिसाय सानै लानानैबो लाजि रोङासै बियो गथ' सानै मोननाबो लाजि रोंबावासो आरो सेंग्रा बरायबाय थानो बियो थांबासो आदानि लाइफआ मोजां जासिगोन आयै गुन्दिया नङाबा नोंदावखौ आं गोजान जाहोथारगोनथ' बिनिफ्राय साननिफ्राय लानानै फुंनिफ्राय लानानै मोनाजासिम खालि रायनाय मानो बिब्दि आयै आंबो मिथिगौ आंजों गोरोन्थि जादों नाथाय अब्लाबो मानो रायखांना आंखौ दुखु होबाय थायो दासिम आंनि फिसालाखौ आंलाय मानो गुबुननो हरनो